Hi guys, welcome back to my channel. So आं दाखालै आंनाव चेनेलाव 10k subscriber जानायाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअ आं बुंदोंमोन जे नेक्स्ट आं Q&A भिडिअ लाबोगोन होननानै। बेनिफ्राय बे भिडिअ आं नोंथांमोना जोंनाव माबाफोर कुइसन सोंनो लागा दङब्ला सोंजागोन होननानै बुंदोंमोन। बेनिफ्राय नोंथांमोनाबो जोंनाव गोबां कुइसन सोंहरबाय। So जों दिनै सानदों बेफोर गासै कुइसनफोरनि एन्सारखौ जों दिनै होगोन होननानै। बै भिडिअ सोंहरनाय कुइसनफोरखौल' नङा, बेनि सिगाङावबो जेसेबां कुइसन सोंहरदोंमोन बेफोर गासै कुइसननि एन्सारखौ जों दिनै होगोन होननानै सानदों। थौदो बिदिब्ला कुइसनफोरखौ नायदोनोसै। फार्स्ट कुइसनानो जाहैबाय जों सानैया बिब' बिनानाव नंगौना नङा? औ नंगौ, जों सानैया बिब' बिनानाव। आं बिब', आं बिनानाव। बेनिफ्राय बे कुइसनखौ सोंदों। जों गासैनि मुंखौबो फरायनानै होलिया, मानोना गासैनि मुंखौबो फरायनानै होबोला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। बेनि थाखायनो जों कुइसनखौ आरो कुइसन सोंग्रानि मुंखौ जास्ट देखायनानैल' होबाय। बेनिफ्राय सेकेन्ड कुइसनानो जाहैबाय जों सानैया बबेनि? जों जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि, गामिया बागानपारा। बेनिफ्राय बे कुइसनखौ सोंदों। बेनिफ्राय थार्ड कुइसनानो जाहैबाय जों मा फरायगासिनो? आं फरायगासिनो रेडिअल'जि थार्ड सेम। आं BA लास्ट इयार। बेनिफ्राय बे कुइसनखौ सोंदों। फोर्थ कुइसनानो जाहैबाय जोंहा न'आव सोर सोर दङ? जोंहा दङ बिनानाव, आं, ओमफ्राय आइ दङ, बाबा दङ। साब्रै। बेनिफ्राय बे कुइसनखौ सोंदों। बेनिफ्राय फिफ्थ नाम्बार कुइसनानो जाहैबाय जों सानैनि एजआ बेसेबां? आंना जाबाय 19 इयार्स। आंना 22 इयार्स। बेनिफ्राय बे कुइसनखौ जोंनाव सोंदों। बन्धुराम बसुमतारी, जेलिन बसुमतारी आरो मिस्टार धनजित। बेनिफ्राय सिक्स नाम्बार कुइसनानो जाहैबाय जोंहानि बाबाया मा मावो? जोंहानि बाबाया एम स्कुलनि हेड टिचार। बेनिफ्राय बे कुइसनखौ जोंनाव सोंदों बिक्रम बसुमतारी आरो तुलसी बसुमतारीया। बेनिफ्राय सेभेन्थआव जोंनाव सोंदों भुमि नार्जारिया। आब' नोंसिनि भिडिअसफोरा इमान मोजां मोनखायो, आं बिदिनो आवगायलांबाय था आब'। थेंक इउ आब'। आंनि कुइसना बेनो दि नों भिडिअसफोरखौ महाय एडिट बानायो? आं भिडिअसफोरखौ एडिट खालामो काइन मास्टार एप्लिकेसनाव। बेनिफ्राय 8 नाम्बाराव जोंनाव सोंदों देरहासा बर'आ शुटिंखौ आब'मोना मबाइलनि केमेराजोंनो लायोना? औ, जों शुटिंखौ मबाइलनि केमेराजोंनो लायो। बेनिफ्राय सोंदों नेक्स्ट रनि बसुमतारीया, ओइ आब' नोंनि आब'आ माबाफोर जब मावो नामा? आं मावथ'वाखै, आं फरायगासिनो दङ। आरो नोंसिनि मामि बाबाखौ लानानै मोनसे भिडिअ खालाम आब'। आइ बाबायाथ' भिडिअ खालामखानाय नङा खोमा जोंजों, बाट नायनोसै उनावलागै ट्राइ खालामनोसै। जुदि आइमोना खालामो अब्लाथ' लाखागोनानो। आरो बुंदों नोंसिनिया गामिया मा? अन्नानै खिन्थाहर। फ्रम जारबारि। जोंनिया गामिया बागानपारा। बेनिफ्राय सोंदों नेक्स्ट उदां बसुमतारीया, नोंसिनि भिडिअआ बरिया जायो। थेंक इउ आगै। आंनि कुइसना बेनो नोंसोर बबेनि आरो नोंसोरनि डिरेक्टर आरो केमेरामेना सोर आरो एडिटिंखौ सोर खालामो आरो मायाव खालामो? जोंना केमेरामेनथ' गैया। आं भिडिअ खालामबाय थाब्ला आब'आ केमेराखौ लायो, केमेरा माने फनखौ। बेनिफ्राय आब'आ खालामबाय
गैला आं फनखौ लायो बेनिफ्राय जेब्ला सानैबो खालामनांगौ अब्ला जों दोननानै खालामो बेनिफ्राय सोंदों इडिटखौ सोर खालामो इडिटखौ आं खालामो बेनिफ्राय मायाव खालामो होनोबा आं काइन मास्टार एपआव खालामो इडिटखौ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ सोंदों बन्धुराम बसुमतारिया नेचारेल बिउटि आगै बिल्डिं न'आ नोंसिनिनो नामा औ जोंहानिनो बेनिफ्राय नेक्स्ट सोंदों जोंनाव सारा बसुमतारिया फर्स्ट अफ अल कंग्रेचुलेसन आब' 10K साबस्क्राइबारनि थाखाय थेंक इउ स' माच आगै आंनि कुइसना जाबाय आब' नों चेनेलखौ माला खुलिजेननायमोन ओमफ्राय चेनेला बेसेबां साबस्क्राइबार्स जाबा फैसा मोनो आं चेनेलखौ खुलिनाया मास मोनब्रै मास मोनबासो जाबाय बेनिफ्राय बेसेबां साबस्क्राइबार जाब्ला फैसा मोनो होनब्ला साबस्क्राइबारा 1K साबस्क्राइबार जानांगौ बेनिफ्राय लोगोसे 4000 वाट्स टाइमबो जानांगौ बेनिफ्रायसो चेनेला मनिटाइजेशन जायो आरो माने फैसा हाबनाया सुरु जायो आरो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन सोंदों बनिता ब्रह्मआ आंनाव आब' अबे कलेजाव फरायो प्लिज रिप्लाइ मी आं फरायो गुवाहाटीनि आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव बेनिफ्राय नेक्स्ट बुंदों सिबिराम नार्जारिया जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टखौ फेमास खालामनांगोन फ्रेन्ड नोंसोरनो मानोना नोंसोरनि भिडिअ'आ बा कन्टेन्टखौ जेसेबां हायो एसेबां मोजां खालामनो नाजालांबाय था फ्रेन्ड फरायनायजों लोगोसे आसा खालामो आरोबाव बांसिन साबस्क्राइब लाइक भिउ मोननो हाबावथों फ्रेन्ड नोंसोरनि रायलायनाय राव स्टाइलखौ मोजां नुनानै नायबाय थाफ्लाङो दे भिडिअ'खौ आरो मोजां भिडिअ'स नुबावगोन फैबावगोन होननानै आसा खालामो नेनानै थाबाय फ्रम बाक्सा डिस्ट्रिक्ट सुबुंफोरा थेंक इउ स' माच आगै जों नाजागोन आरोना मोजां भिडिअ लाबोनो थाखाय जों जेसेबां हायो नाजागोन नोंथांमोनाबो सापर्ट खालामबाय थागोन होननानै जों आसा लाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव सोंदों सोमखोर बर'आ आब' दख'ना पार्ट 2आ माला ओंखारगोन आब' ओहो जों दख'नानि पार्ट 2 बानायलिया जों बेखिनियावनो फोजोबखादों आरो बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट चन्दना बर'आ सोंदों कंग्रेचुलेसन्स आब' नोंसोर बबे गामिनि नोंसोरनि भिडिअ'खौ नायना मोजां नाङो किउटखा थेंक इउ आरो रियेल नेमा मा आरो बेसेयाव फरायो फ्रम तामुलपुर फरायनायनि बागैथ' जों बुंखाबाय बेनिफ्राय आंनि मुंखौथ' मिथिखागौ जानांगौ आंना मुङा जाबाय अर्पना रामसियारि बेनिफ्राय आंनिया बिजुमनि रामसियारि थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जों जेसेबां हायो गासै कुइसननि एन्सारखौ होनो ट्राइ खालामदों गासैनि कुइसनखौबो देखायदों बेनिफ्राय थेवब्लाबो सोरनाबा कुइसनफोरा थालांदोंबा देखायनो थालांदोंबा आइ एम स' सरि आं नेक्स्ट भिडिअ बेखौ देखायनो नाजागोन थ' दिनैनि थाखाय एसेनोसै भिडिअ'आ स' थेंक इउ स' माच गाइस फर वाचिं आवर भिडिअ